Nay लोगोफोर आङो दिनैयो साम' ओंख्रि संनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम संगोन आं दिनै लाइफआवहाय माब्लाबाबो माने साम' ओंख्रि संफेरनो हायाखै जायो आरोना बिराद गोथाव मोनो खिन्थु आं संफेरनो हायाखै ओमफ्राय दिनै आङो गावनि आखाइजोंनो साम' ओमफ्राय सबाइ ओंख्रि संनो नागिरदों आरोना साम'जों सबाइजों संनो नै दायो बाहेरावनो रेडि खालामदों आरो बाहेरावनो संनो होना दंफां सायहायावहाय दख'नाबो गानना लाबाय ओमफ्राय दख'ना गाननानै समा गोथावसिन जायोनो लोगोफोर ओंखायनो आङो नै दख'ना गानलायलायनानै ओंख्रि संनो नागिरबाय आरोना फार्स्ट टाइम आरोना लाइफआवहाय स' नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला आंनि दिनै सबाइजों साम'जों संनाया माबायदि जायो माने आरो संनाय स्टाइलफ्राथ' गावबागाव एसेबाबो बेलेग बेलेग जायो नङा होनबा गासैबो एखे ओंख्रिखौनो जायोब्लाबो संनाय स्टाइला बेलेग स' आंनि स्टाइलाव आं संसै माने आं मामानाव सोंना लाजोबखाबाय आरो न'आव मामाबो गैखाया ओमफ्राय बिनानावजों आंजोंल' बिनानावबो संफेराखै आंबो संफेराखै सानैबो ओमफ्राय दा सोंना लाखाजोब्बाय आरो दायो नायनोसै आरोना फरमुलाखौ इउज खालामनायनोसै सारायाबो दुंबाय थाव होना लानोसै ओमफ्राय नै सारायाबो नै इयो फुख'बाबो खारला गोसोम जानानै थाबाय साम'खौ एवहरसै आरोना आं दायो आं इथिंजाय नै सामब्राम गुफुर फानलु ओमफ्राय इथिंजाय मस्ला ओमफ्राय इथिं सामब्राम हानानै लाखाबाय आरो साराया दुंबाय हरनोसै आङो दख'ना गाननानै दिनै ओंख्रि संलायलायनाय हायो एक्सपिरियेन्स लानाय नायदों एसे दख'ना गाननानैहाय देनां गानना संनांगौना ओंखायनो एसे एक्सपिरियेन्स लानो दख'ना गाननानै संखाबाय आं साराया दुंबाय हरनोसै आं दायो नै दायो नै फानलु सामब्रामफोरखौ एसे एवना लाबाय ओमफ्राय साम'खौ हरनोसै wah ओंख्रि संग्रा सिख्लाया नै देलायफब माफब एसे गोथाव जानायनि देलायनानै संबाय आरोना संनो रोङाबाबो देलायना संबा गोथाव जायोनो ओंखायनो देलायना संबाय आं लोगोफोर Oh my god! Wow! गरमानो हाला ओरैबायदि सान्दुं गोसा दंफां सायाव गासै सान्दुंआबो दख्ल' दाख्ला दांजोबदों आरोना जि गरम जाखादों ओमफ्राय नै बेकग्राउन्डखौबो नायदो बेकग्राउन्डखौ इगनर खालामदो आंनि ओंख्रि संनायखौल' फकास खालामदो नोंथांमोना एसे जायै मति जानायनि मति जाहांदों नामाब्रा आं मति जानो रोङा ओंखायनो एसे जाखावना होदों आं लोगोफोर मति जानायनि बिनि जाखावनोसैलाय साम'जों सबाइजों दिनै एवगासिनो दङ अ माय गड दै ओंखारजोब्बाय हनै नायलाय हारसिं दै ओंखारजोब्बाय गोलैगोनलै बोरैबा ओमफ्राय आङो जेबो माबा हालदै संख्रि होथ'वाखै नालाय हालदै संख्रि होना लानोसै मामाया माने सबाइ ओंख्रिखौहाय मामाया रुनानै गालांखाबाय आरोना माने हालदै माबा माबि होना गालांजोबखाबाय सेस रेडि जाखाबाय आरो ओमफ्राय दा बेखौल'सो संनांगौ होदेरनांगौल'सै आरो ओमफ्राय हालदैखौबो बारा होनाङा होनना बुंदों मामाया नांजासे बुरजा होखादोंनो ओंखायनो हालदैखौबो बारा होला संख्रिखौबो बारा होथ'ला आरो दाहाय नांगौथाय नाङाबा होफिननोसै जाबाय हालदैखौबो बारा होथ'ला नङाबा दा माबा जागोन होननानै बारा होना खोन्थालांखादों आरोना दिनै अरानो गोमोरहां माहांसो जाजोब्बाय मा जाबावगोन संसारालाय मोजांखौनो जोंगा नामा बारानो ओंखारगोन आं नालाय रहाय जोंबाय माबा सारानावबा बिहामजो गोदान जानो फैनाय बायदि जाना लाबाय आङो मोनगा देनां बिहामजो जाबाय बिदि गाननानै ओंखाम ओंख्रि संगोन ना आङो दरबिन औ माथो हनै हासुङाबो देन्जार बेलेगसो बाहायगोन ना बाहाया बेखौलाय खनना लाना फैदों जिखुनु केमेरामेन जल्दी फकास करो गावनि दैयाबो रानजोब्बाय नै दसे गोबाव एवनानै गावनि दैजों दसे गोबाव एवबा दै होनोसै दानिया दसे गोबाव एवना लाखाबाय आरोना गावनि दैजोंहाय ओमफ्राय दा गावनि दैया रानबाय नालाय ओमफ्राय दा दै होनोसै दैखौ बुरजा होखानो थिनदोंमोन नामाथाय दै होना लाबाय दैखौहाय नै बांद्राय बुरजाबो होथ'ला दायो बेखौ फोराननोसैलै आरोना
बेखौ रानहोनोसैलाय सबायखौहाय माने रुनानै गालांखानाय आरोना नै मामायासो मिथिसिगौ बियो माबायदि खालामना गालांदों ओमफ्राय दायो होनोसै आरोना नै साम'आव होबाय दै होनोसै ओमफ्राय गोदौबाय थाथोंसै आरोना दायो ग्लोब ग्लोब ग्लोबनो होमबानो जासिगोन जोंना ओंख्रि संनाया नै दायो दैखौहाय 40 होना लाबाय ओमफ्रायो दायो गोदौबाय थाथोंसै आरोना गोदौबाय थाबानो एबाराव मोनसिगोन आरोना जोंना ओंख्रिया आयौ नै खोबग्रायाबो फिसा जाबाय बिनि खोबग्राखौ मोनासै नै आइया ग्लोब गोदौगासिनो दङ नै ओंख्रिया दायो ओंख्रि संनो अबस्था गैला नै लोगोफोर गोलोमजोब्बाय ओमफ्राय बाजोबलायबाय नेनोनो बाजोब्बाय आंखौ बेसेबा गोबाव जाबाय जों बेसेबां गोबाव संखो 10 संनाय मोनदां ने माने रेडि खालामनानैनो एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय बाजोब्बाय दाबो मोनलायो गोदौबाय थादों आरोना ओमफ्राय एसे जबबावबानो खमायबावबानो ओमफ्राय दुन्दिया होनानै खांनोसै आरोना जासिगोन माला जाबावगोन मिथिला बाजोब्बाय नै अबस्था गैलायलायला ओंख्रियाव जि सिथर जादों मोनसिगोन नै लोगोफोर दायो आंना ओंख्रिया जब्बाय आरोना नै दा दुन्दिया होनानै सानायनानै साखिनायनानै खांबानो जासिगोन आरोना नै जाथारबाय एसे जहोबावनोसै आरोना ओमफ्राय खांनोसै जाबाय ओमफ्राय जाखानोसै बिराद ओंखाम उखैबाय फुङावबो जेबो जाखायाखै आरोना साम' ओंख्रिजों ओंखाम जागोन होननानै फाइनालि लोगोफोर दायो बेसेबा गोबाव संनायनि उनाव ओंख्रिया मोनसिगोन आरोना आंना नै रानजोब्बाय बिराद गोबाव संनांबाय आरोना ओमफ्राय दायो दुन्दिया होनोसै ओमफ्राय खांनोसै आरोना ओमफ्राय टेस्ट खालामनोसै बेसेबां गोथाव जादों दुन्दिया गोरलैखा बेखायनो बिदिनो होना होनोसै मोनबाय फाइनालि मोनबाय ओंख्रिया मोदोमजोब्बाय गुसबु गोथाव मोदोमबाय जानो लुगैजोब्बाय जाहैनोसै लोगोफोर बिराद खस्थ' मेहनत खालामनानै संनायनि उनाव फाइनालि आंना साम'जों सबायजों ओंख्रिया मोनबाय नै ओमफ्राय दा नोंथांमोननि सिगाङावनो एसे आङो टेस्ट खालामनानै दिन्थिनोसै आरोना देखायनोसै आङो जानाय माराखै माने संख्रि एसे सानाय नायदों आरोना ओमफ्राय दा नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ बनायनायावनो जानायनो होननानै आङो लाबाय आरोना जानोसै दायो साम' गोजा जानोसै दायो ओमफ्राय दा ओंखामजों जागोन आरोना नै जि गोथाव मोदोमखादों दुन्दिया गोरलैनो जाथ्रायावनो खालिसो मोनबाय ना माने खायसे गस्राबाय आरोना बिराद गोबाव संबाय नायलाय नै गनाया बेखौनो जानोसै आं नै जाथ्रायावनो सोबख'बाय जाथ्रायाव गनायसो मोनबाय र' मोजां सोबख'ना जाफिनबावनोसै लोगोफोर बिराद गोथाव जाखादों आं संनाय थेंक इउ आं बिराद गोथाव सबायजों साम'जों ओंख्रि संनो रोंबाय लोगोफोर Oh my god! Wow! बिराद गोथाव जादों आरोना आं एसे गिबायसोमोन आरो गेजेर ससेयाव माबायदि जाबावगोन दिनै संनाय अबस्थायाव अराबो गोमोरहां माहां होननानै खिन्थु लास्ट मुभमेन्टावहाय बिराद मोजां जाबाय आरोना ओमफ्राय दायो नै फाइनालि गोथाव जाहरबाय गावनि आखाइजोंनो संनाय सबायजों साम'जों मायावबा सोर साम' सोबनो रोङा लोगोफोर आं सिगां उन्दैयाव ओरैसोमोन इदिसो सोबख'ना जायोमोन अखालि ओमफ्राय दायो रोंबाय आरोना बरिया बेसेबा गोबावनि उनावहाय दिनै मोनजाबाय आरोना ओमफ्राय बारा मोनबांद्राय जायाना बेफोर बुस्थुफोरखौ बेनिखायनो ओमफ्राय दिनै दख'ना गानलायलायनानैबो संबाय नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो दिनै फार्स्ट टाइम जात्रा संनायावनो बेसेबांखिनि गोथाव खालामनो हाबाय आङो आइ होप नेक्स्ट टाइम आङो सबाय आरो साम' ओंख्रि सङोबा बांसिन गोथाव जाबावगोन आरो बांसिन गोथावसिन संनो रोंसिनबावसिगोन होननानै
ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि साम' जानायनि फुल भिडिअ नायनो गोसोब्ला नोंथांमोना आंनि सेलिस हांग्रि चेनेलाव थांनानै नोंथांमोनहा नायहैबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगोफोर ओमफ्राय दिनै आंनि जानोसैलाय साम'जों सबायजों